खुलुमबाय दिनै 24 आगस्ट 2025 दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव बिसायख'थि आय'गा बिटिसिनि जानो गोनां काउन्सिल बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि गोबां सान सिगांनिफ्रायनो बिटिसि हालामनि रायजो राजाफोरा नेनानै दंमोन बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ माब्ला फोसावगोन। बे समाव फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों आरो बिसायख'थि आय'गा मैया फोसावनानै होयो बिटिसि बिसायख'थिनि खालार, जेराव बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय बादिब्ला फैगौ 22 सेप्तेम्बर खालाराव खुंजागोन बिटिसि बिसायख'थिया। बिसायख'थि आय'गनि फोसावथायाव मख'नाय जादोंदि बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा अक्ट'आ 2 सेप्तेम्बर, बिजाथिलाइ बोखारफिन्नायनि जोबथा खालार आरो बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि खालारा 6 सेप्तेम्बर। बिटिसि बिसायख'थिनि भट थुनाय खालारा 22 सेप्तेम्बर खालार आरो भट काउन्टिं एबा भट साननायनि खालारा 26 सेप्तेम्बरावनो जागोन आरो 28 सेप्तेम्बरनि गेजेरावनो बिटिसि बिसायख'थिनि गासै भट होनाय, भट साननाय खामानिफोरा जोबहैगोन। नैथि खौराङाव दङ आथिखालाव बर' समाजनि लाइमोनफोरा बबे लामाजों थांगासिनो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गोबां समफोरावनो बर' हिन्जावसा, बर' लाइमोनफ्रा गुबुन हारिनि सेंग्रानि गोदै रावाव गोजावनानै गुबुन जायगायाव थांफायो आरो उनाव गिदिर हाखराव खोख्लैनो नाजायो। दिनैनि दिनाव गुबुन हारिनि आखायाव खास्रि बिस्रि गावनि अबथिरा जिउखौ खोमानांना लानायफोराबो दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। थेवब्लाबो बर' लाइमोनफ्रा मानो गुबुन सेंग्रा एबा गुबुन हौवाजों मोजां मोनलायो, बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बेबायदिनो बावैसो सिगांनिफ्राय समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों मोनसे भिडिअ'आ गोबां भाइरेल जाबाय थादों। जाय भिडिअ'नि गेजेरजों सासे बैसो जायै एबा 18 बोसोर बैसो जायै बर' हिन्जावसा आरो सासे मुस्लिम हौवासाजों जयै हमजादों। भिडिअ'आव हिन्जावसाया फोरमायथिनाय बायदिब्ला सथिला बर' आरो हिन्जावसाया सासे मुस्लिम हौवासाजों मोजां मोनलायो आरो सानैजों हाउलियाव थांनो नागिरनाय समाव हमजानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सथिला बर'आ बाक्सा जिल्लानि बरमानि, जाय 14 बोसोर बैसोनिल'। थारैनो हिन्जावसानि बिमा बिफाया नोजोर होआखै नामा? थारैनो हिन्जावसानि बिमा बिफा गैया नामा? जुदि बिमा बिफाया दं अब्ला बबे नोजोरजों गावनि गथ'खौ नायदों? गुबुन फारसे आशराफुल मुंनि मुस्लिम हौवासाया मोजां मोननानै लानानै फैदों होनना बुंदों। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थामथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दासान्दि बिटिसिआव बिसायख'थि मेल खुंनाय, जयनिं हाबाफारि बायदिया जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय देबितलायाव बिजेपि पार्टिया देरहासार थांखि मेल खुंदों। बिजेपि पार्टी क'क्राझार जिल्लानि बानजायनायाव देबितलानि गेलेग्रा फोथाराव मैया सानसेनि हाबाफारिजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव देरहासार मेल लादों बिजेपि पार्टिया। मख'नो गोनांदि 1 नं पर्बतजरा बिटिसि काउन्सिल बियाबखौ देरहासार खालामनो थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जयनिं हाबाफारि खुंनाय, गामि गामि रायजो राजाफोरजों सावरायनाय, गावबा गावनि दोलो आफादफोरजों सावरायनाय बायदि बायदि हाबाफारिफोरा थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो थादों आरो मेल जथुम खुंनायफोरखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव बिजेपि दोलोआबो पर्बतजरानि देबितलायाव देरहासार थांखि मेल खुंदों। फैगौ बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिनि थाखाय मोन 40 बियाबखौ नोजोर बोनानै जथुम्मायाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव बिटिसि खुंथायाव थानाय इउपिपिएल सोरखारा गासै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन एबा बिटिआरआव थानाय गं 14 गुदि फरायसालिफोराव राजबंशी रावखौ मावख'आरि महरै मोनसे राव महरै थिसनदों। बिजुलिबारि गुदि फरायसालि आरो कामारपारा गुदि फरायसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिफोराव फरायसा, फोरोंगिरि आरो समाजनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मोनसे बेखेवनाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारिखौ राजबंशी एबा कच राजबंशी हारिनि रावारि आरो हारिमुवारि उनमोनथाइखौ रैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान होनना मानिनाय जादों आरो बिटिआरआव थानाय गं 14 गुदि फरायसालिफोराव राजबंशी रावखौ फोसावबाय। आसाम पुलिसआ आयेन बेरेखा हाबफैखुमानाय एबा आयेन बेरेखायै बांलादेशिफोरनि हाबफैखुमानायनि फारसे गोख्रों नोजोर लाखिदों। श्रीभूमि आरो खोला चालमारानिफ्राय सा 36 बांलादेशी नोगोरारिफोरखौ गावसोरनि हादोर फारसे दैथायहरफिनदों। बे दैथायहरफिननाया आयेन बेरेखायै थाग्रा गुबुन हादोरारि नोगोरारिफोरनि सायाव सोलिबाय थानाय गाग्लोबनायनि बाहागो।
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 25 आगस्ट समबारखालि मोनसे ससियेल मिडिया एक्सआव गावनि पस्टनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि बिथाङा बुंदोंमोन दि बे सुबुंफोरा रायजोनि सुबुं सानखोखौ सोलायहोगासिनो आरो थागिबि सुबुंफोरनि मोनथायखौ सिमफायनो नाजागासिनो दं, जायनि जाहोनाव बिसोरखौ गावसोरनि जोनोम जानाय हादोराव दैथायहरफिननो गोनां जायो। आयेन बेरेखायै हाबफैनायखौ फोजोबनो थाखाय रायजोनि नाजानाया आथिखालनि खुंथायनि सिङाव गोनांथि जानानै दं होनना सुलुङाव फोरमायदों। सिक्किमनि नामचिनि 12थि थाखोनि फरायसा कृतिका प्रधानआ 2025 मायथाइनि ग्रेजुवेट थाखोनि थाखाय रायजोनि जौसिन फरायसा जानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कृतिका प्रधान एबा बिथांजोआ नामचिनि SCM कचिं सेन्टाराव कचिं लानायनि गेजेरजों गावनि जाफुंसारनायखौ दिन्थिनो हादों। मिरुनि गायसनगिरिफोरा गिबि मन्त्रि PS गले तामांनि नोजोरजों थुलुंगा होजानाय आरो ACM मैदन कृष्ण कुमारी रायजों हेफाजाब होजानाय सोलोंथायारि साबसिनखौ जौगाहोनायाव गोनांथार बिफाव लादों होनना फोरमायदों। तामुलपुर आरो कुमारीकाटायाव सर'निया हारिनो ST मर्यादा होनांगौनि थाखाय मोनब्रै आफादा 3 घन्टा सोमावसारदों। मैया तामुलपुर आन्चलिक सर'निया कचारी फरायसा आफाद, तामुलपुर आन्चलिक सर'निया कचारी गणतान्त्रिक नारी मञ्च, तामुलपुर आन्चलिक सर'निया कचारी साहित्य सभा, तामुलपुर आन्चलिक सर'निया कचारी सन्मिलनी बे मोनब्रै आफादा थांनाय सानखालि 10 बाजिनिफ्राय थामहिनबा फुंबिलिनिफ्राय 1 बाजिसिम तामुलपुर सार्कोल मावखुलिनि लांगोनायाव सोमावसारदों। लोगोसे दारांगाजुलि आन्चलिक सर'निया कचारी साहित्य सभा, दारांगाजुलि आन्चलिक सर'निया कचारी सन्मिलनी, दारांगाजुलि आन्चलिक सर'निया कचारी फरायसा आफाद, दारांगाजुलि आन्चलिक सर'निया कचारी गणतान्त्रिक नारी मञ्चआबो कुमारीकाटानि दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव 1 बाजिनिफ्राय 2 बाजिसिम सोमावसारदों। सर'निया कचारीनो थाबैनो ST मर्यादा होनांगौ आरो सर'निया कचारीनो थाबैनो साहित्य परिषद दाफुंनानै होनांगौनि दाबिजों आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों बिथांमोना। मैया गलाघाट जिल्लायाव नैथि खोलोबनि थाखाय एभेक्सन खालामनाय हाबाफारिया थिखानाय हाग्रामानि सेथि मधुपुर, रानानगर आरो हातीडुबि ओनसोलफोराव खालामजायो, जेराव हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनानै थादोंमोन बिथांमोना। मैयानि एभेक्सनाव बिबानगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मधुपुराव गं 80 नखर, रानानगराव गं 44 नखर, हातीडुबियाव 104 नखरफोरखौ सिमफायनायजों लोगोसे गोबां आयेन बेरेखा दखल खालामनायफोरखौ सिलिंखार खालामदों। गोबां हेक्टर थिखानाय हाग्रा हाखौ मैया मोनफिननाय जादों। सोरखारा गासै अपारेशना आयेनारि खान्थि बायदियै आरो सिगाङाव फोसावजानाय फोसावनायफोरनि सायाव बिथा खालामनानै गोजोनै मावफुंजादों। बे जर'खा अपारेशनखौनो गलाघाट जिल्ला कमिशनार, गागि पुलिस नायदिंगिरि, हाग्रा बिफान, CRPF आरो पुलिसनि हेफाजाबाव गाहाय नेहाथारि MK यादवनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन। बे एभेक्सनखौ आसाम सोरखारा आयेन बेरेखायै दखल खालामनाय हाग्रानि हाखौ मोनफिननो थाखायल' नङा, बेयाव थिखानाय हाग्रा ओनसोलफोरखौ रैखाथि होनो आरो गोख्रों खालामनो थाखाय लानाय मोनसे गोनां आगान होनना साननाय जादों। सोरखारा फिन बुंफिननाय जादों दि आबहावा आरो अरन सम्पदफोरनि गोलाव समनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिया इयुनावबो सोलिलांबाय थागोन होनना फोरमायदों। प्रमद बर'आ फिन खनसेबाव BTCनि चिफ जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों MLA जिरन बसुमतारिया। जमदुवार बियाबनि सिङाव थानाय सुरिबारियाव UPPL दोलोनि बिसायख'थि सांग्रांथि मेलजों लोगोसे जयनिं हाबाफारि जालाङो। रोजा रोजा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। मैयानि जालांनाय सांग्रांथि मेलाव गुबैयै जानो गोनां BTC बिसायख'थियाव UPPL दोलोनो मानो भट होनांगौ बेखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायनाय जालाङो। बे हाबाफारियाव BTCनि बारग' डिप्युटि चिफ एबा आथिखालनि UPPL दोलोनि दैदेनगिरि काम्फा बसुमतारी, MLA जिरन बसुमतारी, MCLA रेवरेवा नार्जिहारि आरो जमदुवार बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि सरनजित बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। मैयानि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTC बिसायख'थिया फैगौ 22 सेप्तेम्बराव जागोनखौ खौरां मोननानै गोजोननाय फोरमायदों आरो प्रमद बर'आ फिन खनसेबाव BTCनि चिफ जानो थांगासिनो दं होननाबो फोरमायबावो जिरन बसुमतारिया। ड्राग्सनि बेरेखायै काछार पुलिसनि अपारेशना दासान्दि सोलिगासिनो दं। मैया लखिपुर ओनसोलाव मोनसे अपारेशननि गेजेरजों पुलिसा गंसे गारिनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा सनाइनिफ्राय बिनाकांदि फारसे थांनाय टाटा ACI गारिखौ नायबिजिरदोंमोन आरो गारिनि मोनसे आन्दोनि खथानिफ्राय गं 30 हेर'इनजों बुंफबनाय साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हादोंमोन। हमजानाय हेर'इननि गासै बिबाङा 416 ग्राम।
सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना 2.8 कौटिसो रां जागोन। अजद होनाय बायदिब्ला हिर'इनखौ नसुंसेनि रायजो मणिपुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। पुलिसआ आयेन बेरेखा फेग्रा मुवा जगायनायनि दायाव सासे फालांगिरिखौबो खादों। गुवाहाटी नोगोरमानि बंगागरनि गेजेराव थानाय गंसे गावारि देहा फाहामसालियाव गोबाव समनिफ्रायनो पार्किंनि मुङाव आयेन बेरेखायै रां बुथुमनाय मोनसे हानजानि बेरेखा अजद मोनदों। मैया कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि इउथ स्टुडेन्ट काउन्सिलनि मोनसे हानजाया बे पार्किं थावनियाव सफैयो आरो हानजाया गोबां सेंग्राफोरखौ सोंदोंमोन जाय आयेन बेरेखायै रां बुथुमगासिनो। लोगोसे थावनियाव थाग्रा माखासे जायगानि सुबुंफोरखौ आरो गिबियाव सेंग्राफोरा बायदि रोखोमै फिन्नाय होनो नाजादोंमोनब्लाबो जोबथारनायाव बिसोरो खारलांदोंमोन होनना मिथिमोनदों। मख'जाथावदि सेंग्राफोरा देहा फाहामसालियाव फैनाय गुबुन गुबुन सुबुंफोरनि पार्किंनि मुङाव गंफ्रोमबो गारिनिफ्राय रां लागासिनो दंमोन। बिसोरो जेबो रिसिप्ट होआ, बबेखानि बियो रोखा जायोदि बिसोरो होनाय रिसिप्टआ नंखाय। बियो जेबो सागान एबा स्टाम्पबो गैया। बेनि अनगायैबो अजद दं दि बे सेंग्रा आरो सेंग्राफोरा आयेन बेरेखायै पार्किंनि मासुल बुथुमनाय समाव गुबुन गुबुन सुबुंफोरजों गाज्रि आखुबो दिन्थिजादों। बेराफारसेथिं कामरुप मेट्रपलिटान जिल्लानि लाइमोन फरायसा गौथुमनि गाहाय नेहाथारि सुकुमार बर्मनआ सोंथि दिखांनानै बुंदों दि माखासे फेग्रा मुवा सोबग्रा सुबुंफोराबो बे आयेन बेरेखायै पार्किं फिस बुथुमनायाव नांथाबनानै दं होनना फोरमायदों। बिटिसि बिसिडिसिनि सेक्रेटारि पस्टनि साख्रिया आसाम स्टेटनि SIU आरो फाइनान्सियेल क्लियारेन्स गैया। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी। आसाम स्टेट फाइनान्स कमिसननिफ्रायसो होगोन होनना लिरनाय दं। प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ ओरैनो ब्लेंक फायार। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बे एपइन्टमेन्टखौ राननाया बेसे गोरोन्थि दं? पस्टआ दंमोन, नाथाय बबेनिफ्राय बेथन मोनगोन, बबेनिफ्राय सेलारि मोनगोन आसाम सोरखारा दासिमबो क्लियारेन्स खालामाखै। बे स्टेट फाइनान्स कमिसना माब्ला बन्द जागोन बुंनो हाया, जायनि ओंथिया बेनोदि बिसिडिसिनि बेथन एबा सेलारिया अरायथा नङा। बेफोर गासै बाथ्राखौ बुंदों BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारीया। बुंबावदों दि बिथाङा SIUआव एप्रुभ गैयाब्ला मोनसे साख्रिनि मोनसे पस्टआ जेबोआनो गैया। बेयाव दरमानि जेबो गैया, माब्ला मोनगोन माब्ला मोना बेनि जेबो गुदि खोथा गैया होननानै बाथ्रा बुंदों बिक्रम दैमारीया। बिसिडिसि साख्रिनि पस्टआ 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथानि बायदि आसाम सोरखारनियाव नांगौ होनना थिखानाय बायदि खोथाखौ रोखा खालामदों। आसाम सोरखारनि PNRD डिपार्टमेन्टआ बिसिडिसि सेक्रेटारि पस्टनि साख्रिनि सायाव बिक्रम दैमारी बिथाङा बेबादि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों। 2025नि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जोबनानै थांनायनि उनाव खायसे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन नामा? माखासे राजखान्थिगिरिफ्रा गोजाननि आलासि जाहैनांगोन नामा? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय गोलाव बोसोर, खमैबो 10 आरो 11 बोसोर सिगां प्रिया बसुमतारी मुंनि सासे लाइमोन, जाय थाखो 10 आव फरायफुबाय थानाय बर' लाइमोना मोनसे जाथायजों भुगिनांनो गोनां जादोंमोन, जेराव दुखुनांथावै NDPनि आखायाव जिउ खोमानांनो गोनां जादोंमोन। लाइमोना जाय जाथाया जि बिदायनि हानजानि सोद्रोमाजों गावथारजादोंमोन। दा गुबै जाथाया बेसो थांनाय 2014 मायथाइयाव जालांनाय बे गावथारनाय जाथाया आथिखालनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारीनि थोननायाव जादोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों एबा बिमा बिफाया बुंथिदों, जेराव जिउ गोमानाय नखरनि बिमा बिफाया दासिमबो न्याय मोनाखै होननाबो गोख्रों दाबि खालामदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो न्याय मोननांगौनि थाखाय बिजिरसालियावबो आर'जलाइ गथायदों होनना फोरमायदों बिथांमोना। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।